Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ जानो दैमारि YouTube चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैयो आङो रौता एनुवेल कनफारेन्सआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोरनि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंब्ला नायलांबाय थादो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै हो। Barta 11ता जाबाय दसेनो सहैयोलै सहैनायालाय बाय स्पिडआव थांनाय जाबायना। बेफोरबायदिनि फाननाय माबाफोर दङ बेफोरो नेट पेक सोना हरदे आंनो सैमाफोरबो फानदोंनो दिनैबा र' सैमा फिसा फानदोंनो